हेलिकप्टारा भट होयो नामा रायजो राजासो भट होयो गावहानो गावनि सायाव फोथायनाय गैला आरो बासुगाव हिसाबै बांसिन भटखौ इउपिपिएलआ एबा जोंना सावरायग्राया जोंहा मानगोनां एमआ मोनगोन बिपिएफनि गस्लाखौ खुयै खुयै गारनानै दिनै इउपिपिएलआव हाबफैदों आरो बिपिएफनि थाखाय दा गोजां बोथोर फैनोसैमोन खिन्थु बिसिनाव गोलोम बोथोर हाबबाय बासुगाव टाउन हिसाबै बेवहायथ' जथेस्थ' गोरों मानसिफोर दं आरो बिजनेस कमिउनिटि होननानै जेखौ जों बुङो फालांगियारि जायफोर माने बेवहाय माहारियारिफोर थायो बिथांमोनहा जथेस्थ' एडभान्स अनेक दिगाव साननाय हनाय बिसोर बुजिसिननो हायो सानसिननो हायो नुहुरसिननो हायो दिनै जिबायदि मोनसे परिबेस बेवहाय जादों बे वार्डआव बे तुरिबारि ओनसोलाव बे बिराद मोजां मेक्सिमाम जिखिनि बेवहाय दंमोन प्राय बियो बिपिएफमोन बे मेक्सिमामा बांसिन दंमोन बांसिनैनो दिनैहाय इउपिपिएलआव एबा ट्रेक्टराव एबा मानगोनां प्रमद बर'नि बे हान्जायाव दिनैहाय जयेन जाफैनायखौ नुबाय दा बे दोहौआ बेवहायल' नङा जेरावबो आरो बासुगाव हिसाबै बांसिन भटखौ इउपिपिएलआ एबा जोंना सावरायग्राया जोंहा मानगोनां एमआ मोनगोन बेखौ जोङो दिनै हमनानै लानो हाबाय आरो बयबो रायजो राजानि फैनाया सोरजोंबा थिनजानाय एबा नारसिनजानाय नङा गावनो गाव गोसो जाना बिराद रंजा खुसियै फैदों ओरैनो फैनाय गोसो जाना फैनाय सोरजोंबा थिनजानानै फैनाय बे आलदा आलदा जायो गोसो खुसियै गावनो गाव फैनाया बे गोजोर जायो सार बिथांखौ आगाव महिलारि बिथाङा मैयाबो आरो दिनैबो बुंदोंदि जिहेथु गावनि आमोलाव बे समाव माने नोंथांमोनखौ साजा होदों आरो इउपिपिएलआ साजा होबाय होनदों बेयो मा इंग्लिसजों बे बाथ्रा बुंदों आंबो उनाव नुदों नुनानै बिथांजों मैया बे मिडियायाव बुंनाय समाव थाफानाय बिपिएफनि दैदेनगिरि बिथांनो आङो फनाव रायलायलायदों जे नोङो दादा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंखो नों मा बुजिखो बिथाङा बुंहरबाय मैं एकई धरंगी नुवारिगौ एकई नुबुजिलु तेखेते कि कइसे दा गावनि दा थाफानाय दोलोनि दैदेनगिरियानो लिडारा मा बुंदों हाग्रामा बिथाङा मा बुंदों बेखौ मिथियाब्ला नों आं रायजो राजा मा मिथिनांगौ दा आं बेखौनो बुजिदों बे पानिशमेन्ट होननाया गावहा मानसिक भाबै पानिशमेन्ट मोनबाय जायखौ सेवबाय जेबो गैला इउपिपिएलआ मानगोनां प्रमद बर' बिथाङा थगायगोन जेखौ बे प्रचार खालामबाय थादोंमोन बे उल्थाया जाबाय टिकेटखौ होबाय देरहानाया खाथां बे जिनिसखौ बिथाङा सैज्य हायाखै बिथांनि गोसोआ सैज्य हायाखै मानसिक भाबै पानिशमेन्ट मोनगासिनो गावनि खोथाखौ बुंनायखौ फेस्ला रावै मालायखौ बुंदों बे गावखौसो बुंनानै लानाय आरो बे सैथो बिथाङा दासिमबो दाबि खालामगासिनो दङ सेथि मासाव थागोन बिखौ मा बुस्थु मा जिनिस बेयो हेलिकप्टारा भट होयो नामा रायजो राजासो भट होयो बेनो जेननायनि लक्षण बे हेलिकप्टार गिदिंबायनाया बे जाहैबाय एरखेनाय खारखोमानायनि लक्षण बियो रायजो राजासो भट होयो बेवहाय सेथि नैथिनि खोथा गैया एबसलुट मेजरिटि लानानै इउपिपिएलआ पुनर प्रमद बर' मानव गेदेर बिथाङा रायजो राजानि भटजों आरोबाव बिटिसिखौ सालायनायनि थाखाय सफैगासिनो दङ बे खाथां जाबाय जेरावबो बे दोहौआ फैबाय बेखौनो बिथाङा दिनैहाय बायदिसिना बुंदों बेनि बुंनायजों रायजो राजाफ्रा रावबो फोथायला गावहानो गावनि सायाव फोथायनाय गैला बेफोर हामा बेबायदि खोथा बाथ्राया जोंनि समाजाव मोजां लाबोआ जोंनि इयुन जोलै गथ' गथायफ्रा मा सोलोंगोन दा गावनो बोरै सियान जानो हायो जोंनि बड'लेण्डआव बेसेबां गोरों मानसिफोर दं बुद्धिजीबिफोर दं इन्टेलेक्सुयेलफोर दङ बेसेबां दङ जोंनि साहित्य सभानिफ्राय आरम्भ खालामनानै आरो बेफोराव जोंनि गागि आफादफोर इन्टेलेक्सुयेल डक्टर प्रफेसार इन्जिनियार बायदि बायदि दं गोदो जाथिनि हाबाफारि सोमावसारनायाव दैदेनबोनाय जों गोरों गोरों मानसि दं बे गावखौ मा सानखो बे गावनि खोथा खिन्थु गोरों मानसिया मालाबाबो बिदि बुङा बेखौथ' जों बयबो बुजियो मेजिक नाम्बार 21नि बारा मोनगोन थेंक इउ बासुगाव हिसाबै दिनै बेल' नङा दिनैहाय कुथियापारा बालापारा
आरो नैबे बासुगाव थोरिबारि बेवहाय गोबां जयनिं जोङो खालामबाय बा रायजो राजाफ्रा दिनैहाय UPPL दलावहाय हाबफैबाय जों बेखौ बरायखांबाय आरो बरायबाय दिनैहाय जोङो नुबाय जे प्रत्येक जायगायावनो मोनसे सोलायनाय फैदों आरो BPF नि थाखाय दा गोजां बोथोर फैनोसैमोन खिन्थु बिसिनाव गोलोम बोथोर हाबबाय गोलोम बोथोर हाबनाय माने मा बोथोर सोलायबाय गस्ला खुयै खुयै BPF नि गस्लाखौ खुयै खुयै दिनै UPPL नि गस्ला गानफैबाय थारमाने गोलोम बोथोर फैबासो गरमखौ खुयो नालाय बेयाव रावबो थानो हाया बे गरम सान्दुङाव रावबो थानाय नङा थ' बेनिखायनो UPPL आव जगदान जाफैबाय UPPL आ थान्दा गुसु आराम सरखार सालायगासिनो दङ बे बोथोरखौ बयबो लुबैनानै फैबाय बासुगावजों लोगोसे बबेबा जायगाफोर बासुगावजों लोगोसे आरोबाव बासुगावआवनो दायो दंबायो नै गोबां जेनाखि इयुथ्सफोर गुबुन गुबुन दोलोनि बिथांमोना जयनिं नैबे हाबाफारि जोबनायनि उनावनो आरोबाव बिथांमोना हांख्रायबाय थादों आरो बेवहाय जोङो जयनिं खालामगोन सा ओनसोलावबो जोङो दहायसो गोबाङै गामि गामि जयनिं खालामबाय दिनै बिथांमोना दिनै वेलकाम खालामदों जे बोथोरा सोलायबाय हिसाबै आरो सरकारा मोनसे दिनैहाय स्थायि आरो जोंनि गेजेरावहाय मोजां बोथोर सान्थि भाबे जोङो थानो मोनदों बेखौ मोजां मोननानै दिनै BPF नि गस्लाखौ खुयै खुयै गारनानै दिनै UPPL आव हाबफैदों